Gue không phải gue không gue này được đấy nếu mà cần ta này đông xử lý bồn mặc à đấy nếu ta này mà có bồn đồ nè ta này sẽ mình tham ăn đâu. Hello, good morning. How are you? Okay, listen, please help me my channel. Please like, share, and subscribe my channel. Hello, good morning. Bonjour. That's school of this beautiful. There's nothing. Mula ko kang bay na nibi ko puna bakani. Kaya ka mula ko bay baka. Bun bay na ko bay, na ko bay ko baka. Rata lo bitong. Udah tu sa bay na sa rin mo ta. Buna nó mồ lên thôi đi thì tới làm ăn hải đấy hay là gì ăn cái điều này khăn thắt cái cột nó hàng từ đó khăn thắt cái cột cái là nào cũng đi ôi sao tàn xuống này mà bên kẻ sàn đâu bây giờ gerak lah pula langsung uzun deh bữa nào cũng đi hà vào đi bôn lại cắn to
Ada naंथाजोबा udah nggak pokoknya please like अनानै share like खालाम बयबो नायनानै थाना अननानै नोंथांमोना लोगो साननानै आंनि इउटुबार फेमिलि साननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम जाय गोदानाव फैदो Aga yang dibenangku dai naku sendiri गोथाव जागोनलै खान्थाला खोरिनायखौ जाथारनांगोनलै गोजौनिखौ बिराद गोजानो खोरिबायसो नामाब्रा जानांगौ गोथाव बुस्थु गोथाव जानांगौ live kali live good hello please like share and subscribe my channel hello please like share and subscribe my channel ओइ माबायाव सेस्लाव बुंना आं लोगो लागोन दे गय नागिरदों आरो गयानो गैयाथ' थाइसेबो खेबसेनो फैयाखै खोन्थागोन नामा गय गैला नङालै gila tamul này phía sau sẽ tamul tu
Agak lang deh. Nursing apa itu sang deh. Gue syukur kan lagi. Mau syukur juga. Please like, share, and subscribe my channel. Onani bonisimbo. Jai yang di video ko naide onani. Please like, share, and subscribe my channel. Ini आंनि kjCreation फैनो थाखाय नोंथांमोननिसिम बयबो गुरै खावलायहरनाय थाबाय अननानै नोंथांमोना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव बयखौबो गोसो गोथारै बरायना लानाय जाबाय आंनि kjCreation चेनेलनिफ्राय Mago goliat, goliat, mago kene. Nêu là đồng đâu là
मेगन दाजों बाप्पा एसे गैथारा मेगनबो गैया प्लिज लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब माय चेनेल दानजा हाग्राबा दाननांगौ सत्ता जानांगौ खुलुमबाय बयनिसिमबो kjCreation चेनेलनिफ्राय नोंथांमोननि अननाय टाइम मोनोब्लासो जोंबो जौगानो हायो प्लिज लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब माय चेनेल अननानै नोंथांमोनजों बयखौबो गुरै खावलायहरनाय थाबाय Tiền ra hàng ra đúng ấy nhiều lời nào nhiều lời cái của tôi đây cứ lắng nằm thôi
The Fendi, very beautiful Fendi. It's the Fendi. White desert is a pulse under Fendi. Lady's finger. This is a lady's finger. Dira mundi montol labai taban jagan are. Badi khatiya anu bina goi perlo. Iper lai anu bina go. Mana? Masih orang kita lain. Ya. Apa? Muta habis sebenarnya ini. Hah? Kamu ya? 10 taka. Kai Baro. Muta. Istang apa tu? Baरायफोराथ' माबाल'थार 30 थाखा 40 थाखाल'थार 20 दा समाव दाम खम जायो मालै
उन्दै थाखोनिना 20 मुथायावसो 40 थाखा बाराय फानाथ' बैसागोफोरावसो दाम जायो सिरिस समाव दोननायालाय बे समावथ' बाराय फानानो गांसे 100 होयो बे समाव बे समाव बारायानो दाम जायो बारायासो थाखायो ओमफ्राय जुआनो इथाया एसे जाजोबो थाइब्रैल'गा मा खोन्थानो ओमफ्राय मुथा बायनो थांबासो दाम मोनो दामफ्रा थाइहोयो माने जना फाननाया एखौनोथ' 10 थाखा फाननाया इदि फाननो हाबा मोजां जाबाय फाननो बायाना इसोरो जेनेबा बया जालांबाय फाननो हायाबा मोनबानो गैलाना इयो मानसिफोरा 10 थाखायानो होयोना खोथायाबाबो जायाना होमबासो बिमाबो लांफैबाय गथ'फ्राबो लांफैबाय गथ'फ्राबो लांफैबाय मा दाम मोनो गासैबो दसआनो होनना बुंनांगौ बेसे लांफैयोलै सोंफैलायदों सोंफैलायदों लांफैबाय आरो दा इसोरो सकाव इसोर बायना जाखागोन सासे दा मोनसे नेना फानबाय 100 मोनोमोन 100 थाखा मोनो सासे मोनदों ओमफ्राय आरो बेफारिया आंनिफ्राय सोंजोब्बाय नालाय बेबो लाबोदो बे पार्टिनि नामफोरखौबो माबाया पार्टिया बाराय आरो माबा थायोना बयलारखौ खाथिसिन आरो बयलार टेम्प'आसो दाम एसे जाबाय सोरनो खारनो आं लोगोफोरा मा खालामदोंमोनलै गाबोन बेजाल बरमा लांफा नागिरदोंमोन मियाबारि गेजेरावनो कस्म'आव ना मा नाममोन गामिया कमलाबारि ए लोगो माखासे इन्टारभिउ लांफा नागिरदोंमोन माइलाय मायाव बहा जागोन लाबाय यावसो आजु आरो गोदान लायबानो जायो होमबाना बहा नोंथाङा बारायनो हागोन धोत इयावनो बहा गाजा रज'बाय दंफां बारियावनो Wah, bang, abang kau ham tu buat apa?
बबेबा गाजा साखांबा अखा नायबा नै जा होमबालाय बादालिलाय थांगासिनो ओइ बिफोर माथा मोनला गाजांलै हाले गावानो एरना नोंनो आखाइजों दै खमबालाय नों दैखौ माबाया गोजौ दंखायो नोंलाय नुवाखै नोङो दाथ' फैगासिनो गथ' फैगासिनो बबेबा गाजा थायालै इयाव बिदिनो बेसे ओंखारबाय थानोसै ओइ नै ओंखारदों नै गोजौआव ओइ मोननै मोनथामानो दं बेखौ दाना औवाखौनो ओंखार लायो थारमाने हाखर गोलैलांगोन जायासै माबा जानो हागोन अमा बेदरजों अमा गाजाजों अमा बेदर मानसियासो नांजोबगौ हाबाफोराव गाननाय बायदि बन उसुमाय संनायफोराव माथा मोननांगोन एबार बिदिनो मा थांलाबोलै आं हाबालै इयाव लागाया ओइ फारजों दानना हरगोन फारावनो मोनबा दंखायो सेखासो जागोन इखो लाबो आं दानख'नि नङाबा लाबो खस्थ' मोनो बोलो गैया मानसिफोरा मबाइला ओइबायदि ओंखारबाबो दैयाव बागोन मबाइल दोनना इयाव आं दैयाव बागोन भिडिअ लाबाय आं बानायाव दोननो र' मोजां दोनबा बागलांदो साम'जों गोजौआव मोनथाम जायो ओरै सिङाव लावो नाथाय बारा सिङावद्राय नङा ओरै जायो बिदिनो जाया गोरलै लाबो आरो नैखिजा नाहर बिखिजा मोननै दङ साम'जों मोजां जायो आखायानो बोलो गैया गार बोलो गोनां जेबो खर' बोलो गैयिबो गैया संसाराव मेगनानो गैयाबा मा बोलो गैया मेगन गैया फाथो गोजानिया लाबोनो नैखौ एरस' गेजेराव जामलानानै एरस' हाया नैखौ एरस' नै लांनो एरस' एरस'ना लांजाया गेजेराव नैखौ नङा गेजेराव खोमा दङ गेजेराव
थायोदि आं दानगोन आं सोनारलांनो Semua dong saya, iya bisa ke mesin, semua dong apa nak mampu. Ada murah. Nih. दासो ओंखारदों फाथो ओंखारदों बेखौ गोरलै दासो ओंखारदों फाथो गोरलै फाथोसो फिसा फिसा आरो बैयाव दंबावो नांगौ ना नै गोलाव गोलावथार मा औवा नाङालै बाबाया औवाफोरखौ लांला boleh lethua din barungka berkaliau nini parsegi ini mau semua nih nang na mau kadang nasar mana no ha ini mah kapoya sinakam tane kono ka mau kadang nang le ini ada boya gelau nang na di boya gedera जाजानो जाजाया बहा जाया ini birat gelau बहा जाया isiनि गाजा माबाया औवा गाजा जाजानो जाजाया isiनि गोजौआ आरो फां दंबावो नांबावगौ नाङा isiनि मा बोरायनानै थागोन आसार बानायनो हागोन आसार बानायना
Ha? Namu gथ' नंगौ दंबावो नांबावबा नांबावबा थ'नो दंबावो हा लायनोसै ना दाननायाव गरमाव दानाबा थिग जाया अमा रखम जानांगौ बिदिया बिमाखौ हाख्लायनांगौमोनलै अन्थाइ औवाखौ बिलाइखौ ना बोलो गैयालै बोहैलाङो बेसे सानथालियाव नों अननायनि फुंखा बोहैबोनाय नों अनसोलनि दैमा बोहैलाङो बेसे दरजायाव नों आंखौ नागारगुलायनि बारा गेदेर नंखाया दिनै मा दुनियालै औवाफोरजों जालायनाय मा दिन जाखो बिराद जायो Bisa kamu sesuai apa? Baik, Bisa kamu baju sih. Kita coba. Kena bukan apa nih? Ini baju suka sih. Bisa kamu ini sekarang tu sini ada. Boleh. enggak Mampu suka kan? coba Ini kamu sini aja. Lagi tu. Buat mana tu lah? Oh, ini. मा जाखैलै औवा गाजा औवानि खिफि है दोन हाबाय दा बेखौ मानो देखायनो लागा जाखो मालाय नुखायो मा मावदोंसो बेखौसो देखायनांगौ बोरै itu औवायानो जाबाय मोनस' Saya mau beli lagi. Gini apa dia nang buat tuh mana? Biar punya kita makan aja. Langsung baik. Langsung baik. दिनै मोनजाबाय आरो औवा जाथारनाय औवा गेदेरखौ जाथारनाय जाबाय माजों अनला खारै जानो दोखो अनला खारै गोथाव जागोन Mulai jadi bayang. अनलाफोर गाज्रि मेचिनजों देनासो जानोसै देनानै जानोसै संसारफोरा औवायानोथार Bapak kasih jam dari. हो Kasih jam mana mulai. Gerak ke kanan. Anak guru-guru sudah apa? Saya kasih juga. दानिसो जादोंमोनलै दा गैथारला नायथारला जों थांजोब्बाय बाबाय बिराद खामावजोब्बाय बिसोरो Mungkin naik dan selama kamar mungkin. Bar, nasi tempat bar.
Oi, say hi. Ini kebun ada ni. Buah ni. Serius. बर'आनो रायो Bunga ada ni ke? Hai bunga ada mana? एसे गाहायाव माबा दंहाय थाइनै गारगोन आं र' हासिल गायनानै नैबे गेजेराव गोजौ बुङो दाबायदि नै दहायनि माबाया बन लानाया सेफायखायो माने गोरान खामो अ इखिजा फांसे गोरान दंखायो ना आं लाना फैनाया गोरान गोजाखा आरो नैयाव लाफासो आङो जानो हागोन यासाल' दोन दाबाय आरो लाना फैदो लायबानो आं लायनो हानायाथ' लिसुनि थोंजों ओइ आथिथामसो फुख्रिफोराव दोननाय गोरान गोजा गारयो अ नों नुनाय दहायो आं पिंकिमोन नुनायखाय लाबोआसैलै पिंकिमोन नुबानो आं जाना दोनदों बाल्थिं रैरुंमोन दाननायसो लायो दानबाबो बेलेग नुयो भाबिना नों ओरै खनाखौ लाना दोनफैब्रा बोथ्रोनानै सेन्देल गाननानै आं दा सोलाबा नों संसै आया नों गाबोनफोर संनायफोर अ बिदिनो बुंदों नङाबा आंनिफ्राय लाना फैनो हागोन ना आं बारा नुजासे मावनो बायोलै बेखौ गावसोरबो सुनायनायगोन सुयाबा बायो माबा दानखानाय गानसै आंनो बोखांना दोन्दोंमोन मानसि नायला जोब्बाय मानसिफोरा फिलिमा जोब्बाय